Boklaim kera orang ni seklaye langma hoang daga klaye paye orang klay pimni orang samror jatuh bu ujaror gay tabu hanya kubni orang departemen PWD departemen ni bisingte langmas nangzum ni bro je langmas nangjaga orang langma ni boundary bro jate paye klay ati kebe bro boundary nangjiya kuno zaikre समान खेर जा जेकुनु मते जेकुनु ब्रो तबो बुरा बरसुन बागिसे बुरा बरसिया अल्प बयस को फाइबा हर इनके आं दागो नुयागे बाखले थांनाय मन जा परिस्थिति खाइतो जा ब्रो अरो हजार वजन को आइसने वजन को सुने नों माउं जा तबो अब सिं सागो आगे सब मालो छात्रु को गई बाहे के सिंग साइ तुं तबो बाहे क्लाइम द माउंगै काल बागो रखाय फेमि हो होवा दागे बेटारि तितुरु करि के हिं थायो फोनि सातटा को हिं फेमि आगे आं दा बाहि आस्ते आस्ते के हिं फेमि फेरे के मांस थम न कथै फौ फेलि फेलि क तिनि बाइखे कय दिन रखाखा 2 दिन काखा नों गे डाक्टराव थांनाय जा थांदियाखौ थांजियाखौ गेट मारो खायगान बुजाबो करि खाय माबे थांसिनि हो तुइ मा दं बरे रांखौ बुजाबो साकान गुरु फैग्लिनो जों ओ बादार जों पूर्व गुरनि बारि वादु सरान बुरनो जोंबा निनि मेन पाराखेबो जागा वादुक सरा इनका र माखिनि फाइमनि नों ओ आनी आंबाय देरना सौनि हिमा फिन खबर ओते मेन क्लाये निनि जे बजागा आगात जाखा आगात जानायखे आगात जाखा फाद मामा आस्ते अरे आस्ते या फस ओ जागा न इनके नों जे समयो क्लाइफुओ नों बाहायंगा सिरिलिया किसा जे सिलिया आदा कोन टाइम बाथं जागा हेपनसे पासागे आरो बुरो रिसागे हेपनसे रिसागे आं बांसादा लादोंथि इनके ने लगे हाय पुष्पास पातु कायसा करे जा जुहि फेमसि इनके नों जे साइसुं फाइये क्लाइ दंहाव क्लाइ दंफु आवनो थांनो स्पा सिगे खसालायखा नों नोंनि जे बासा फैखा आंखाय ओ आरो बुरो रिसागे ओबो बांसालायखा बो आं फैगोन बांसालायनिखौ बो न आयं बियो साबा जहिए बाहायके सिका माने ब आमानारि साका आमाखौ नुगो बांखा आमाखनागै थारिन लाइला निउलाना थाम बांसाला बो बाहायके रिंगा दं सा खरां देखायफुन मना खरां तखिदो रिंखा ना स्टेके रिंखा खरां तखेरिं सागै आमानारि साला आस्काय आना आमा थां खबर खा फांबा बांसाला फैला बजे समय रिं सापु ब हायपु मा उ कालबार सिंगे ना बायरियो कालबार सिंयो उ साफैमोन या आवनर बाहायके यावथु रोंदो ससा तखा ना जमाखे दों आं से बांसाना तोनि बायला कालबार निनि बुंखा आनि बुंखा रुपा जैतुबा निनि पाराखा 10 किलो तो निनि बुंखा बिरा जैत्रिपुरा तबो नों बो पाराखा तुम बो जागा तुम आंखाय वादु सरा पूर्वगुन तबो बर्तमान नों तुनाय तबो तुनका अब 10 किलो ओ 10 किलो बरिन पारा थानायके आइबसे हासाख अब आर्गेनिक थानायके 150 टाका नों गारि भारा 150 टाका हामबाय